हत्या हिंसार परिवेशबिलाक परिवर्तन करी 5 कोटी टकार गोरोबलायनाय मानाया बे उननि बाथ्रा नाथाय साफ्रोमबो बर'फोरनि थाखाय मानगोनां प्रमद बर' सारा गेदेर मोनसे खोथा खेंफोरथिना होदों आरो बयबो बर'फोरनि थाखाय गोबां बेनिफिट जानो थांगासिनो दङ। नोंथाङाबो गोसो गुदुंब्ला बे बेनिफिटखौ थाबैनो नाजावनानै ला नोंथांनि जायगायाव नोंथांनि न'खराव। थ' जिखुनु जा आं मोनसे बिनि सिगां भिडिअसो होग्रोगोन। दाख्लैनिफ्रायनो बियो आनाउन्स जागासिनो दङ उइथ डेम', माने आङो इन्सट्राक्शनजों लोगोसे डेम' होनानै दिनै देखायनो सानदों। बेखौ आं दाख्लैनो होग्रोनो सानदोंमोन नाथाय बै रायजो राजाफ्रा माने बिटिआरनि बिटिआराव हाबबाय नालाय, दा बिसोर गावसोरनो खुगा बेखेवग्रोनायखाय आं डेम'जों खिथाग्रोनोसै। बे बोरै डेम'आ माबोरै जागोन, रायजो राजानिफ्राय खुगानिफ्राय खोनासंग्रो मा बियो, बे खोथाखौ खोनासंनायनि उनाव डेम' आरो डेम'नि उनावसो मानगोनां प्रमद बर' सारनिफ्राय नोंथांमोनाबो मा बेनिफिट मोननो हादों दिनैनि दिनाव बेखौ देखायगासिनो दङ। जोंनि गहपुर ओनसोलनि माखासे गामिफ्रा 19टा गामिफ्रा बिटिआर ओनसोलाव हाबनाय जादों। दा बिटिआर ओनसोलाव हाबनायाव नोंथांमोननि गामियाबो हाबदों, खोला गपसारगुरिया। दा बे समाव बिटिआर हाबनायनि उनाव माबायदि जेंनाफ्रा फैगासिनो एबा माबायदि जानो लुगैदों, मा जानो थांगासिनो दङ, बेनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा? जोंथ' बिटिआर जानायखौ दिनै जोबोद साबायखर होदों, गतिके जों मोजां मोनदों। नाथाय जोंहा बहुद समस्यायाव गोलैदों। जेनेबा जोंनि खोला गपसारगुरिया दिनै दालां गैया आरो बेनिफ्राय कालभार गैया। गतिके आरो दा थाङै थुङै जोंनि गामियानो गोमानानै दंबावो। जोंनि उत्तर कलाबारि गामियाव जोंनियानो खोला गपसारानो माने 10 नम्बर वार्ड, दा 10 नम्बर वार्डआनो गोमानानै दं जोंनिया। बे मोनसे जोंहा समस्या जानानै दङ। बिनि थाखाय जोङो थांनाय 18 थारिख खालि जोङो एमएलएनिफ्राय लिरना लायदों, नाथाय बिथाङा जोंखौ डिसिनिसिम थांनांगोन होननानै डिसिनिसिम लिरहरदों। आरो जों नैबेखौ मोनसे सिन्था खालामदों, दिनै बिटिआर हाबनाया अदालगुरि डिस्ट्रिक्ट गोलैदों होननानै जों खोनानानै मोन्दों। बे खोनानानै मोननायाव हसाके जोङो माखासे अफिसियेल खामानि मावनायाव जों अदालगुरियाव थांनांगोन ना बले जोंनि जायगायावनो जानांगोन। एबा मानसिफ्रा ओरैबायदि गोरोन्थि बुजिदों जे जों भट होनोब्लाबो अदालगुरियाव थांनांगोन नामा, ओरै माने खेलिमेलि माखासे माने बुजिनानै दङ रायजोफ्रा। गतिके जोङो अफिसियेल खामानिखौ जाहाथे जोङो गहपुरावनो मावनो मोनो, जों बेखौ साबायखर बावदों। आरो प्रमद बर' सारखौबो आं खावलायो बिथाङा जोंनो जायगायावनो जाहाथे अफिसफोरखौ खालामनानै होयो। जोंबो बेखौनो हांख्रायो जे जिखुनु दला माने जों खौसेथि जानानै नाङोब्लासो जोंनिया माखासे खामानिफ्रा जोंना साक्सेस जागोन। थांनाय 11 थारिखना बेसेबांमोन आं थारिखखौ बावबाय, दिपेन बर' फैनायावबो जों बेखौनो बिथांमोनखौ खावलायो जे जोंनि हारिया खौसे जानानै जों जाहाथे खामानिखौ मावलाङो। बिनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावो। दा माखासे गामिफोर हाबनो दंबावो, गहपुर ओनसोलाव गोबां गामियानो बिटिआर हाबनो दङ, बेनि सोमोन्दै मा बुंनो सानो? आंनिबाथ' गहपुर एरियायाव जेसेबां दङ गहपुर ओनसोलाव बेखिनि गामि हाबजोबनायखौ जों नागिरो आरो जों मोजाङै बुजिनानै मोनो जे जोङो दिनै अबेबा गामिया हाबदों अबेबा गामिया हाबाखै होननानै जों खोनानानै मोन्दों। जाहाथे गहपुर एरियायाव जेसेबां गामि दङ बेखौ सोसनजोबनो हायोबा जोबोद मोजां जागोन। आरो बिथां प्रमद बर' सारखौबो आं साबायखर बावहरो सोजोबनो हानायखौ। नोंथांमोना नुदों रायजो राजाया सिन्था खालामदों, मानो होनोब्ला ओरैनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सरजाब जायोब्ला उदालगुरिया जोबोद गोजान जायो, गहपुरफोरनिफ्रायबाथ' जोबोद गोजान। दा बेनिखायनो आं मोनसे बुस्थुखौ देखायनि, जोङो नैबे मोनोबा साबसिन जागौमोन नामा। नैबे वाइट पेपाराव आं नोंथांमोननो डेम'जों देखायनोसै बे बोरै जागोन। आङो दङ नैबे जेनेबा नैबे नर्थ जाहैबाय एन, नैबे साउथ, नैबे वेस्ट, नैबे इस्ट, माने सा खोला सानजा सोनाब। दा बे डायग्रामाव आं आखिगोन, फकास होनानै लाग्रोनि र'। दा बे डायग्रामाव आखिनो माने बोरै जागोन, नैबे जाहैबाय जोंहा उदालगुरि, नैबे डायग्रामा। नैबे जाहैबाय जोंहा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट, बिश्वनाथनि सिङाव गोलैयो नालाय बहुदा, गहपुरनो मानो। नैबेनिया मेन न'आ नैबे
बे मेन न' बिनियाबो नैबे मेन न' दा नैबावहाय हाथरखिफोर बायदि बे गामि उदालगुरिनिबो गोबांनो नैबावबो हाथरखिफोर बायदि सेटेलाइट टाइप अबेबा बर' गामि अबेबा हारसा गामि अबेबा बर' गामि अबेबा हारसा गामि दा खोथाया जाहैबाय एडमिनिस्ट्रेटिभ बा एडमिनिस्ट्रेसना नैबे उदालगुरिजों सरजाबफाबाय बा बिटिआर हाबनाय लोगो लोगो बे सामलायहरसिगोन बा बैखौ जेनेबा गामिखौ अब्ला माबाफोर अफिसियेलि वर्क जायोबा बिसोरो जाय अफिसियेल वर्कआ नैबावबो जायोमोन नैबावबो थालिर फिथाइ दं आखिनाया बारा मोजां जायासै दे नैबावबो थालिर फिथाइ दं बेबो थालिर फिथाइ जेनेबा नैबेनाव थानाय मानसिफ्रा थालिरनि क्वालिटिया बेबो एखे बाव थानाय मानसिफ्रा थालिर फिथाइखौ खाथियावनो बावलायबानो मोनजायोमोन बा दैखरनि दैखौ बेयावनो खाथियावनो मोनलोङोमोन नैबेयावबो दैखरनि दै एखे क्वालिटिनि दै दिनैनि दिनाव नैबेजों सरजाबनाय लोगो लोगो दैखरनि दै नै ओरै बाव लांफैनांबाय बेसेबां गोजान लांफैनांखो बिदि जानो हासिगौ नामा अब्ला खस्थ'आथ' बारायबाय बिसिना मोनहास'ला बेबो नैबाव जे खामानिया 1 घन्टायाव जायोमोन नैबाव बिसोरो 12 घन्टा 24 घन्टा होफैनांबाय थांलाय फैलाय नैबेखौ दा रायजो राजाया सिन्था खालामदों जों दिनै बिटिआरआव हाबनाय बा गामि दानख'नानै सोफैनाय जोंनिखौ दानखालांनाय बेखौ जेबो बुंनो थाङा सोफैदेरजानायखौ जों गोजोननाय दङ आरो सोरबाफोर अमा जानो गोसोबा जाखाबावदोसो नाथाय खोथाया बेसोदि गोदान डिस्ट्रिक्ट जागोन होनदोंमोन होजोंनो गोदान डिस्ट्रिक्ट जायोमोनबा होजोंनि मानसिफ्रा मोजां बांसिन सुबिदा जागौमोन दा उदालगुरि बायदियाव फैनांगौबाथ' बिराद साननो गोनां बे आरोना नैबे डायग्रामजों आं बेखौनो फोरमायदों इसिबां गोजान डिस्टेन्स अफिसियेल वर्कफोराव बा अफिसियेल खामानिफोराव दा बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा कमेन्ट होनो हागोन जिखुनुआनो जाया आं नैबे मोनसे भिडिअखौसो मेनलि होग्रोनो सानदों बे जाहैबाय मानगोनां प्रमद बर' सारा बर' हारिनि थाखाय माखासे नोंथांमोननो खेंफ्रुनानै होदों आरो गोनांथार बेयो साफ्रोमबो थाखाय नायनानै लागो বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ বিভিন্ন দলৰ কিছুমান ব্যক্তিয়ে আমাৰ দলত যোগদান কৰিবলৈ আহিছে আৰু তেখেতসকলে এই যোগদান কাৰ্যসূচী আজি ৰূপায়ণ কৰিছে ইয়াত আহিবলৈ পাই মই দেখিছোঁ যে ইয়াত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ লোকসকল আহিছে আৰু আমি উৎসাহিত হৈছোঁ কাৰণটো হৈছে UPPLে 2015 চনত যিটো এটা চিন্তা লৈ পেলাই এটা ৰাজনৈতিক দল হিচাপে গঠন কৰিছে আৰু ৰাইজৰ মাজত আহিছিলে সেই উদ্দেশ্যটো আজি সফল হোৱা দেখিবলৈ পাইছোঁ সেই সময়ত ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই UPPLক জন্ম দিছিলে বিটিআৰ অঞ্চলত স্থায়ীভাৱে নিৰাপত্তা আনাৰ কাৰণে হত্যা হিংসাৰ পৰিৱেশবিলাক পৰিৱৰ্তন কৰি সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজৰ সমন্বয় গঢ়াৰ এটা চিন্তা লৈ UPPL দলটো তেখেতে গঠন কৰিছিলে আৰু আজি কিছুমান বছৰৰ পিছত আমি দেখিবলৈ পালোঁ সঁচাকৈ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী সকলো আজি UPPL দলত আহিছে আৰু বিটিআৰ অঞ্চলত লাহে লাহে শান্তিটো স্থায়ী হ'বলৈ ধৰিছে গতিকে এনেকা এটা সময়ত আমি যেটো ভাবিছোঁ যে আমাৰ যিবিলাক এজেন্ডা আছিলে যে শান্তি স্থাপন কৰাৰ পিছত ইয়াৰ শিক্ষা দীক্ষা অৰ্থনীতি সকলো আগুৱাই লৈ যাব লাগে এই দিশত আজি কাম কৰিবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ গতিকে আজি বতৰ বহুত গৰম আপোনালোকেও বহুত কষ্ট কৰি আছে মই পিছত এটা বিষয়ৰ ওপৰত ভালকৈ কম মূলত গড়েশ্বৰ অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে আমি বহুতখিনি চিন্তা চৰ্চা কৰিছোঁ আৰু যোৱা কেইদিনমান আগত MCLA ডাঙৰীয়া কোৱা হিচাপে ইয়াত আমি 5 কোটি টকাৰ এটা ষ্টেডিয়াম নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছোঁ কলেজৰ উন্নতিকৰণ স্কুলবিলাকৰ উন্নতিকৰণৰ কামবিলাক চলি আছে ৰাস্তা ঘাটৰ উন্নতিকৰণৰ কাম চলি আছে গড়েশ্বৰ তামুলপুৰ সংযোজন যিটো পথ আছে তাত মানে পুনৰ পুথিমাৰীত আৰু এটা দলং নিৰ্মাণৰ কাৰণে প্ৰস্তাৱ ইতিমধ্যে দিয়া হৈছে এটোও মই অতি শীঘ্ৰে নিৰ্মাণ হ'ব বুলি আশা কৰিছোঁ